समाय होनो थाखाय जोंजों हांख्राय जानाय मान गोनां आलासि गिबिसे आफादगिरि आरो आङो नामखौ मुंख'जोबनानै हामबाय होनो हाजोबनाय नंदे जेसेबां मेलेमजिबि गियाननि गोनांफोर नुजाफैबाय आं साफ्रोमखौबो हामबाय होनो आरो दिनै जोंनि साखाथि फाखाथियाव जेसेबां मण्डलिफोर दं जेसेबां दिनैहाय जोंनि बे जुमुलियाव नुजाफैबाय आं बयखौबो इसोरनि मुङाव हामबाय होनो आंनि बुंनांगौ गोनाङा गोबांथार दं नाथाय आं समखौ लानानै गोबांखौ बुंनो हानाय नङा दिनैनि बे जुमुलिखौ आं मोननो थाखाय गोब्राब जाबायमोन नाथाय इसोरा आंनि भरसा खालामनायखौ इसोराबो आंखौ हेफाजाब खालामबाय थादों सानसे समाव आङो बेबादि गोब्राबथार निदानाव गोग्लैबायमोन जोंनि दैखुमुरि महिलाफोरखौ आङो दिनै धन्यबाद होबावनो गोसो जादों ओइदिन सुक्रुबार दिनमोन बिथांमोना आंखौ खोनानानै थांनानै आंनि थाखाय इसोरनाव आरज गाबनानै लोगो लोगो आं मोजां जादों आरो बेजों लोगोसे फोथायारि मण्डलिफ्रा आंनि थाखाय बे जुमुलिखौ मोनहोनो थाखाय आरजआव थाबाय थादों बेनिखायसो आं दिनैहाय बे जुमुलि समावहाय दिनै आं नोंथांमोनजों बयजोंबो नुजानो हादों आरो आं दिनै गोजोननाय मोनदों सिगांथाराव आंजों बे थाग्रा ओनसोलाव गायसनजेननायावहाय इसोरखौ खुलुमलायनाय मानसिफ्रा गोबां सम जाबायमोन आंखौ नागारलांनानै गुबुन गुबुन जायगायाव थांबायमोन बिसोरखौ गोसोखाङै बे जुमुलियावहाय नुजाफैनो हांख्राय जानायखाय बयबो दिनै नुजाफैनायखाय आं गोसोआव इनायनो रंजानाय मोनदों दा आङो बांसिन रंजानाय मोनबावबाय गोदोनि समफ्राव आं लेखा रोङाब्लाबो थेथेर बेथेरै आङो इसोरखौ खुलुमबोदों मण्डलिखौ दैदेनबोदों बयबो दिनैसिम दं मण्डलि दैदेनग्रा मिथियो आंखौ फोथायो आङो बुंनो सानदों आंनि टेस्टमनिया गोबांथार आं बिफा गैजायै मानसिमोन हिन्दु संसाराव आङो देरबोदों खोमसि संसाराव नंखाय बाखायखौ खुलुमबोना आं देरबोदों 1985 सालाव 56 सालाव आङो इसोरखौ नाजावनो खाबु मोनदों आरो हाबा जानायाबो बे समावनो जादों ख्रिस्टान सिख्लाखौ हाबा खालामनो मोननायखाय आं इसोरखौबो नाजावनो खाबु मोनदों आं इसोरखौ धन्यबाद होयो बे समनिफ्राय आङो इसोर दं होननानै खोनाबोबाय थादों सोरगोबो दं होननानै आं खोनाबोबाय थादों खोन्थाग्राफोरनिफ्राय हाबाफोरनिफ्राय आं खोनासंबाय थाबोदों माबोरै जिउ खांनांगौ बे सोरगोखौ बोरै मोनहैगोन बोरै गाखोलांनो मोनगोन मा मावनानै माबोरै इसोरखौ फोथायनानै सोरगोआव थांनो मोनगोन बेफोरखौबो आं गोबांथार खोनाबोबाय दासिमावबो आं बे बोराय बैसो जानायावबो इसोरनि बाथ्राखौ खोनासंनो आंहा बायाखै दै गांनाय बायदि आं इसोरनि बाथ्राखौ दासिमाव आं गांगासिनो दङ हास्थायगासिनो दङ दासिमावबो दानि देरबोनाय जोंनि दैखुमुरि मण्डलनि जोहोलाव सिख्ला जाजेननायनिफ्राय बिसोरजों आङो नांथाबबोगासिनो थादों बिसोरजों हेफाजाब खालामबाय थादों आरो माखासे रोंनायफोरखौ आं बिसोरखौ फोरोंबोबाय थादों दिनै आं ओरैबायदि खुसि जाबाय रंजानाय जाबाय जोंनि मण्डलाव गोबांथार जोहोलाव सिख्ला गोरोंफोर ओंखारबोबाय इसोरखौ फोथायनायाव गोख्रोंसिन जाबोबाय आरो गोबां जोहोलावफोरबो MA SC फरायनायबो जोंनि मण्डलाव ओंखारबोबाय मेट्रिक पास फरायनाय गोबां ओंखारबोबाय बिसोर गासैबो आंनि बिसुखुदारो दानि जेसेबां दैदेनगिरिफोर दं आंनि मेगनाव जोनोम जानाय जादों दा इसोरा आंखौ बेसेबां अनदों आं इसोरखौ माबोरै धन्यबाद होनानै
आङो फोजोबनो हाबावनो आंहा जेबो गैया मानोना आं गियान गैयि मानसि आं जेबो मिथिरोङा आदिनि समावहाय आङो बेफोरखौ थने थने रेकर्डखौ दोनबोनो हायोमोनब्ला सोरहा मा समावहाय फालक मावदोंमोन बेसेबांसिम मावदोंमोन बेनिफ्राय खालामनाया बबे समाव खालामदोंमोन बेफोरखौ थने थने जारिमिनावहाय दिन्थिनो हागौमोन आं सिगाङावनो मण्डलिफोरखौ खावलायखादों सोर फालक मावदोंमोन आं बेखौ खोन्थानो हागोन सोर सेक्रेटारि मावदोंमोन आं बेखौ खोन्थानो हागोन नाथाय आं सन थारिखखौ होनो हानायलाय आंखौ क्षमा होनो आं खावलायखादों दा जायफ्रा बेनिफ्राय मावना खालामदों बिसोरनावबो सोंहैबाय बिथांमोनाबो गावसोरनि मावनाय सन थारिखफोरखौ खोन्थानो रोङासै मानो गोबाव जाब्ला रेकर्ड दोनाला बावो आं दा बुंबावनो सानदों आंहा इनायनो रंजानाय ओंखारदों दिनैहाय थि जादों बेसे गिदिर समायना बे सनाथि जुबलिखौ मोखांजों मोखां नुनायनि थाखाय इसोरखौ हाजारसे हाजारसे आं बे समाव हामबाय होनदों आंहा दासिमावहाय गोबांथार फिसा हौवाफोर दं फिसा हिन्जाव साथाम दं आरो फिसौफ्रा साब्रै दं आरो फिसौफोरनि फिसाफोर बियायंफोरबो आं मोनबावबाय इसोरा आंखौ एसेग्राब अनबाय आं दासिमाव इसोरखौ माजों धन्यबाद होना फोजोबनो हाबावनो आं दा जोबनायावहाय दिनै जेसेबां बे जोंनि बे सनाथि जुबलिखौ समायहोनो थाखाय जेसेबां खबर मोननायफ्रा नुजाफैबाय जोंखौ हेफाजाब खालामबाय आं खेबसे बयखौबो हामबाय होननानै आंनि बुंनायखौ आं बेयावनो फोजोबनाय जाबाय हामबायसै साबायखर बावनाय थाबाय जोंनि